खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे क्राइमनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ महाराष्ट्रआव एडाल्ट सावथुननि एडिक्सनि थाखाय फिसाज्लाखौ बिस होनानै बुथारनायनि दायाव बिफाखौ खानाय जादों। महाराष्ट्रनि सलापुरनिफ्राय मोनसे गोथौवै दुखुनांथाव जाथाय सोराङाव फैदों। पुलिसआ सासे सुबुंखौ गावनि 14 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बिस होनानै नालायाव गारहरनायनि दायाव हमदों। दायनिगिरि बिजय बट्टू मुंनि सासे दर्जिआ फोरमायनाय बादिब्ला फिसाज्लानि गाज्रि सोलोंथायारि दिन्थिफुंनाय, गाज्रि आखु दिन्थिनाय आरो गले-गले एडाल्ट सावथुन नायनायनि हुदाखौ लानानै गोसो बायदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा बुङो दि बट्टूआ कल्ड ड्रिंक्सखौ बिस होनानै हौवासानो होदोंमोन। जेब्ला गथ'आ गोग्लैयो अब्ला गोथै सह'खौ खाथिनि नालायाव गारहरदों होननानै अजद होनाय जादों। पुलिस बिबानगिरिफोरा रोखा खालामो दि बिफाया गिबियाव बिसोरखौ थगायनो नाजादोंमोन, नाथाय उनाव सोंनाय-फिननायनि समाव दायखौ सिमान लायो। बे सोमोनांथाव जाथाया रागा जोंखांहोदों आरो बिमा-बिफानि नारसिननाय, सेंग्रा-सिख्लाफोरनि आखु आरो बेफोरबादि दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय बोसोन होनाय आरो हेफाजाब होनायनि गोनांथिनि सायाव गोनांथार सोंथि सिखांदों। नैथि खौराङाव दङ बिहारनि साब्रै मस्ट वान्टेड सिगमा गेंनि सोद्रोमाया दिल्लीयाव पुलिस एनकाउन्टाराव जिउ खहा। बृहस्पतिबारनि फुंबिलियाव बिसायख'थिनि सिगां मोनसे गेदेर रैखाथि अपारेशननि समाव दिल्ली पुलिसनि स्पेशेल सेलआ बिहार पुलिसजों लोगो नांनानै रहिनीआव साब्रै वान्टेड दायनिगिरिफोरखौ बुथारो। जिउ गोमानाय सुबुंखौ 25 बोसोर बैसोनि रन्जन फाटक होनना सिनायथि मोननाय जादों। 25 बोसोर बैसोनि बिमलेश महतो, जायखौ बिमलेश शाहनि मुङैबो मिथिनाय जायो, 33 बोसोर बैसोनि मानिश फाटक आरो 21 बोसोर बैसोनि अमन ठाकुर। बिसोर गासैबो बिहारनि सीतामढ़ी जिल्लानिफ्राय फैदोंमोन आरो दुथां सिगमा गेंनि मावथि सोद्रोमामोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोबां रां जाख्ल'नाय आरो बुथारनाय जाथायफोराव गेंस्टारफोरखौ नागिरनाय जादोंमोन। दैदेनगिरि होननानै सानजानाय रन्जन फाटकनि खर'आव 50,000 रांनि बान्था दंमोन आरो थांनाय दानथामावनो मोनब्रै रां जाख्ल'नायजों सोमोन्दो थानाय बुथारनायजों लोगोसे खमैबो मोन 8 दायगोनां केसफोरजों सोमोन्दो दंमोन। बिबानगिरिफोरा बुङो दि बिसायख'थिनि सिगां गोजोन आरो रैखाथि लाखिनो थाखाय बे अपारेशनआ मोनसे सांग्रांथि हाबाफारि लादोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो गासै राजथावनियाव रैखाथि बांहोनाय जादों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार आइईडी बेरफ्रुनायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ सिनायथिबाय हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोयो दि बुधबारनि हर गेजेराव आइईडी बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लामाखौ खहा खालामनायनि उनाव क'क्राझाराव मोनसे गिदिर जाब्रबथायनिफ्राय एसेब्लाबो बारग'नो हादों। बे बेरफ्रुनाया 22 अक्ट'बर खालि फुंनि 3 रिंगासोआव जादोंमोन, जाय मोनसे स्पेशेल रेल लामानि मोनसे बाहागोखौ खहा खालामदों। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय गंसे रेल गारिनि लक' पाइलटआ खहा जानायखौ नुदों आरो थाबैनो बिबानगिरिफोरनो खौरां हरदों। बे थि समाव फिन्नाय होनाया मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय, जायनिफ्राय बारग'नायाव मदद होदोंमोन। पुलिस आरो रेलवे हान्जाफोरा थाबैनो ट्रेकखौ फोसाबदों, जायनि थाखाय रेल सिबिथाया बै मोनायाव जागायफिनदों। शर्मा बिथाङा फोरमायबावो दि बे जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ सिनायथिनाय जाबाय। खौरां मोन्नाय बादिब्ला बे सुबुंनि सायाव आसाम आरो झारखन्ड मोन्नैयावबो गोबां दायगोनां केसफोर दं होनना मिथिनो मोननाय जायो। बिथाङा बुङो दि पुलिसआ थाबैनो सन्देह गोनां सुबुंखौ हमनो हागोन आरो जायखिजाया आफादारि सोमोन्दो दं बेनि सायाव आरोबाव नायबिजिरनाय जागोन होनना बिथाङा बुंबावो। डीजीपी हरमीत सिंहआ थासारिखौ नायसंनो थाखाय बृहस्पतिबाराव क'क्राझार दावबायहैदोंमोन। बिथाङा जाथायनि सायाव नायबिजिरनो आरो होबथानायनि राहा लानो थाखाय सरायघाटनि 7थि बेटालियन पुलिस थानायाव गोजौ थाखोनि रैखाथि जथुम खुंदोंमोन। हादोरसा पुलिस, रेलवे पुलिस आरो मिरु एजेन्सिफोरनि गेजेराव खाथि गोरोबलायनायखौ थि खालामनानै रेल लामाफोर आरो गुबुन सेन्सिटिभ जायगाफोराव नोजोर लाखिनायनि थाखाय बिबानगिरिफोरखौ बिथोन होनाय जादों। पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बेंगलुरुनि गामियाव साथाम सेंग्राजों आइजोखौ हानजा जिनाहारि खालामदों, दायनिगिरिखौ हमबाय।
बेंगलुरु रुरेल जिल्लानिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव सासे आइजोखौ 3 लाइमोनफोरा हानजायारि जिनाहारि खालामनायनि अजद होदों। बे जाथाया बे सप्तानि गिबियाव जादोंमोन आरो बेनि उनाव पुलिसआ 3खौबो हमनो हादों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला हौवाफोरा जाथायखौ खालामनायनि सिगां आइजोखौ मोनसे एखुथा जायगायाव फुस्लायनानै लांदोंमोन। बिथांनि अजदनि उनाव पुलिसआ गोख्रैनो हानजा जिनाहारि खालामनायजों लोगोसे भारतारि पेनेल क'डनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो नागिरनायखौ जागायो। दायनिगिरिफोरखौ संदाननानै माखासे घन्टानि गेजेरावनो गावसोरनि आवथायाव लानाय जायो। बिबानगिरिफोरा खोथा होदों दि नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समाव थांना थानाय सुबुंखौ आबुं रैखाथि आरो गोनांथि हेफाजाब होनाय जागोन। बे जेंना गोनां जाथाया फिन खेबसेबाव आइजोफोरनि रैखाथि आरो नोजोर आरो गामियारि मोन्नैबो ओनसोलफोराव गोख्रों होबथानायनि गोनांथिनि सायाव गोनांथि सोमजिहोदों। 5थि खौरांआव दङ, दिल्लीयाव रिल बानायनायनि दान्थे-बिदान्थेनि समाव सासे सुबुंखौ बुनानै बुथारदों। दिल्लीनि एनसीआर ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव ससियेल मिडियानि रिल बानायबाय थानाय समाव जानाय नांज्लायनायनि उनाव सासे सुबुंखौ बुनानै बुथारो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बोलि जानांनाय सुबुङा मोनसे भिडिअ सेबखांबाय थानाय सेंग्राफोरनि मोनसे हानजाजों दंमोन। बे समावनो मोनसे दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। बे दान्थे-बिदान्थेया गोख्रैयैनो हिंसायाव महर लायो, जेराव बै सुबुंखौ गाज्रियै गाग्लोबनाय जायो। उनाव जखम जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो। पुलिसआ बुथारनायनि केस रेजिस्टार खालामनानै गाग्लोबनायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ खानानै लादों। जाथायनि फारिखौ गोदानै दाफुंनो थाखाय नायबिजिरगिरिफोरा सीसीटीवी फुटेज आरो मबाइल रेकर्डिंफोरखौ नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा बुङो दि बे बुलायनाया शुटिंनि समाव मोनसे फिसा बाथ्रा गोरोबलायैनि थाखाय जागायदोंमोन। बे जाथाया ससियेल मिडियानि ट्रेन्डजों सोमोन्दो थानाय बांबोनाय खैफोदफोरनि सायाव जिंगा सिदों। मावख'गिरिफोरा रायजोआरि जायगाफोराव अनलाइन आयदा सोमजिनाय समाव सांग्रांथि आरो बिबान लानो खावलायदों। 6थि खौरांआव दङ, काछार नंखाय डक्टर केसनि गुबै मास्टारमाइन्डखौ हमबाय। मख'नो गोनांदि आसामनि काछार जिल्लानि पुलिसआ नंखाय डक्टर स्किमनि सन्देह गोनां दायनिगिरिखौ हमनो हादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे सुबुङा नंखाय फोरमान बिलाइ होनानै नंखाय फोरमान बिलाइ होनाय आरो नंखाय मेडिकेल फसंथान सालायो, जायनि थाखाय रोंगौथि गैयै सुबुंफोरा देहा फाहामगिरि महरै खामानि मावनो हायो आरो गामियारि आरो खाव-सोहोर ओनसोलफोराव खामानि मावनो हायो। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशना गोबां दाननिफ्रायनो सोलिबोगासिनो दंमोन, जेराव गोबां डक्टरफोरा गोनांथि जानाय रोंगौथि गैयाजासे बेरामिफोरखौ फाहामथाय होदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंनि जिउआ खैफोदाव गोग्लैदों। संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ खारखोमानानै थानाय गुबै दायनिगिरिखौ नागिरना मोनो आरो बिखौ खायो। मावख'गिरिफोरा बुंदों दि नेटवार्कजों सोमोन्दो थानाय गुबुनफोरखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे हमनायखौ नंखाय देहा फाहामथाय आफादखौ सिफायनाय आरो सावस्रि सिबिथायनि सायाव सुबुंफोरनि फोथायनायखौ गोदानै दाफिननायाव मोनसे गोनांथार थांखि होननानै बाख्नायनाय जादों। बिबानगिरिफोरा थगायसुला खामानिफोरनि गेजेरजों जिउखौ खैफोदाव खोख्लैनो हानाय जायखिजाया सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। 7थि खौरांआव दङ, गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिश्वनाथ जिल्लानि बेहालीयाव होखारनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय। मोनसे गोनां जाथायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिश्वनाथ जिल्लानि बेहालीयाव सोलिबाय थानाय बेदखल खालामनाय खामानिफोरखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'दों। बे थिरांथाया अजद होनाय दखल खालामनायनि बोखारनो थाखाय जिल्ला खुंथायनि नाजानायखौ हेंथा होनानै आर'जलाइ होनायनि उनाव लानाय जादों। बे सप्तानि जागायजेन्नायाव जागायनाय होखारनाय हाबाफारिया नसुंसेनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोदों, जेराव गोबां नखरफोरा जायगा सोलायनायनि हुमखि होदों। गोबां जायगानि थागिरिफोरा दाबि खालामदों दि बिसोर गोबां बोसोरनिफ्रायनो बे हायाव थाबोदों आरो थाहैनो थाखाय गावसोरनि मोनथायखौ दाबि खालामदों। बेफोर अजदफोरनि फिननायाव गोजौ बिजिरसालिया बिबानगिरिफोरखौ बिथोन होयो दि जेब्लासिम उननि हियारिंआ जाया अब्लासिम गासैबो होखारनाय हाबाफारिखौ दोनथ'नो नांगौ। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।